नमः शिवाय सबको नमस्ते बयखौबो खुलुमनाय थाबाय वेलकम टू माय यूट्यूब चैनल आप सबको मेरे यूट्यूब में स्वागत करती हूँ मैं नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव आंनि चैनेलाव बयखौबो बरायना थाफिनबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि चैनेलखौ बयबो नायनानै गोसोआ गोजोनगोन आरो आंखौ हाजासे सापर्ट होगोन होननानै आं बयनिसिमबो मिजिंथिनाय थाबाय आशा करती हूँ आप सब मेरे चैनल को सब्सक्राइब करेंगे और चैनल को शेयर जरूर करेंगे और लाइक का जरूर करेंगे तो चलते हैं हमारे ब्लॉग पे लेट्स गो नै बेयो चाइनिस मुला दं ओमफ्राय नैबे ओरै खावसेया लाइ दङ ओमफ्राय नै ओरै मुला दिसि मुला ओइ रंजालि ओरै नाहरदो बाबुखौ लानानै आनिफ्राय नैबेजों मुलायानो जाजोब्बाय मुला गिदिर गिदिर आनिफ्राय नैबेयो जाबाय लाफाखौ दांनाय जायाखैला ओइ माइसा दांबावनांगौमोन एसे जोंनिया हाया गोरान नालाय बारा जाया लाफाफोरा दै होनांगौ दै होबासो बुरजा जायो लाफा ओमफ्राय नै बेयो जाबाय लाव बे लावआ जोंहानि फंबाय गायनाय बाबु गायनायमोन बाबु गायदोंना बेखौ जोंनिया जि थायदोंमोन ओमफ्राय नैबे ओमफ्राय बे लाव गिदिरखौमोन दाबो खादजा रंजालि नोंसोर लांनांदो नामा नै लावआ गिदिर गिदिर थायथारो जि जाबायनो जि फानबायनो आंहाथ' न'आवबो फैनो मोना नालाय बारा गोबावजों खेबसेल' मोनजायो मालाबा फार्स्ट फैनायाव थाइजेननायावल' खेबसे मोनजादोंमोन फाननो नागिरदोंमोन बैखौ जानांगौलाय थाइसे दिनै आंहा बाथोननो गाबोन थांबा मोनजानाय नङालाय ना बे जोंनि लाव हाय होनबाबो हाय बेयो जाबाय फुंसोरां नाहरबाबो आंनि फंबाय आमाइनि फिसाला जों सानैजों बारि नायनो फैदों जोंहानि मैगं लोगोफोर जोगोनाराबो जों गायनाय फंबाय माखासे गायदों ओमफ्राय जोङो बिब' फंबाय साथामजों गायनायमोन ओमफ्राय जादोंना लोगोफोर नै जाहांदों माने एसे गुवारानो बै अबेबा हासार बुरजा होनाया बांसिन जाबायानो ओमफ्राय बै अबेबा मा फोखोलायबा ओमफ्राय नैबे बान्दा कफिखौ माहायना रंजालि नैबे बान्दा कफि बेखौथ' आं नुस्लाबाखिसै गायनायखौ गैयामोन नालाय आङो औ फिथोब थोबहांबायानो ना फिसा एसे ओमफ्राय नैबे टमेट' ओमफ्राय नैबे फुलकफि टमेट'आबो जि गिदिर देरबाय मालाबानो ओमफ्राय नैबेथ' फान्थावा दाबो फिसासो नैबे फान्थाव गायदों जोंहा ओमफ्राय नैबेबो फुलकफियानो नैबेयो फुलकफि मासिबां दावराव नोंसोरलाय मासिबां दावराव बाबु ओमफ्राय नैबे आलुआ जों गायनाय बे रंजालि नानिजों आंजों गायजेननाय बे आलुआ बरिया जादोंना हे भगबान ने लोगोफोर जोंहानि मुलाया ओरैबायदि जादों माने फुख'नोबो हाया जाथ्र'नोबो हाया मा होननांगौ मा खेथ्रआव बेबायदि जादों हमनो हाला नायलाय माबायदि नुदों नैबे माबाफोराबो मा होनो ओइ ना नैबे जों गायनाया बे मा बुस्थुमोनलाय भगबान सामब्राम गुफुरा नै ओमफ्राय सामब्राम भेजाया माथो बिलाइखौ जाजोब्बाय ना मा जाखो हबे अह नैबे सामब्राम गुफुरा मा फिसा जास्रियो नानि ओमफ्राय नैबे सामब्राम भेजिमोन नैबेयो जों गायनाय बेबो ओमफ्राय नैबे जोगोनारा मा जादों बेहा फिथाइ थायो आरो सेवोनो ओंखायनो हाथफ्ला सारनानै होदों फिथाइबो दङ नै बेना थायहांदों ओमफ्राय नैबे एसे गिदिर देरहांबाय नैबे देरबाय एसे ओमफ्राय नैबे सेवो ओंखायनो हाथफ्ला सारनानै होदों बे मुलाखौ सम्भब नांबाय आंहा मानो बिदि जादोंबा मुलाया बेयो जोंनि मैगं थिलि लोगो जाथा नै बे ओमफ्राय गरसि बिबार बारहांबाय नै लोगोफोर बिबार बारहांबाय थायसिगोनानो सुहाबबायगोन दुन्दियाबो बारा जास्रायाखै जोंनिया नै दुन्दियानो फिसासो ओमफ्राय नैबे फालं गायाखै मटरखौ गायाखै बे फालें ना फारलं होनो मोनजाफेराखैलै बारा मिन्थिया बेखौ जानायबो जाया आंहा खिन्थु कबिफोरखौ बिराद पसन्द नांदों दा बिराद पसन्द नांदों आङो जों गायनाय नङा बियो जों गायनाया रासिन माबाबा ओमफ्राय ओरैथिंजाय माथो बारा जायाखैना ओरैथिंजायनिया ओरैनो हासारानो गैया खोमा बारा ओंखायनो बारा जायाखै नै बिथिंना हासार होबावनांगौबा जों हासारखौ खम होद्रायदों खोमा ओमफ्राय ओरैनो बांसिन जादों हायाबो गिसि नालाय एसे बेनिया आं बै मुलाखौ पसन्द नांनानै थैसै
नैबे मटर ना जोंहा फाथैयानो गैया रंजालिजों आंजों गाग्लिसिगौमोन एसेबावबानो मासे फिसा फिसा नांदों दाबो नैबे अल बेदर अल कफि इये आयौ नायलाय जायजों मोनो बेजों थानो नागिरो फै बाबु मामिया गाइब नोंखौ होनानै थांबाय मामिया दा जाबाय बिनखौबो जोङो गायदों बिब' बिनानाव जोंनो गायजोबखानाय बेयो बिब' बिनानाव गायजोबनाय बेयो जों गासैबो मैगङा बिराद मोजां जाजोबदों लोगोफोर स' बेनि थाखायनो बिराद गोजोनदों दिनै गोसोआ गामियाव फैनानै नुफैनानै माबायदि गायनानै गालांदोंमोन ओमफ्राय बेसेबां गिदिर देरनाय नुफैखो बरिया मोजां जादों दा चाइनिस नामा भाजाबो एसे जानोसै नालाय लोगोफोर एसे खानोसैनो दा बेखौहाय एसे खाबाय आरो नै भाजा जानोसै नङाबा गाज्रि जागोन ना बिलाइआ बेखौ जेसेनो थाब जानो हायो एसेनो मोजां बेफोरो देहानि थाखायबो मोजां मैगङाबो जेसेबां खायो एसेबां मोजां नाङो